है बे बुरिया बहा थाङोब्रा दान्दिसेनो गोमाबाय थायो मानसियानो बुहुद ना मा जाखो है आं नै माथो दैसो खावनानै दङ बुरिया नों मा खामानि मावबाय थादों दोनदोलै बेफोरखौ खामानिया मावबाबो जोबखाया आं मावाबालाय सोर मावनांगौ नों मावनानै होदों आरो जिखि जाया मानो गाबोन हयले आंनो फैसा 500 थाखा नांगौ फैसा गैया आंनाव नोमाना बिहै हौवा हिनजावनि गेजेराव मा नोमानि खोथा बिलाय मा बिमानि खोथा बियो बबेनिफ्राय बिमा फैखो गेजेराव होमबालाय आंनाव फैसा गैया होननानै मोनथिखानानै मानो बिदों दाखालि बोरमा फाननाय फैसाया मा खालामजोबखो नोङो हा मा खालामजोबखो ना सोरनोबासो हरदों बेखौलाय आङो गथ'फोरनि स्कुल फिस हस्टेल फिस हैनायखौ नुवाखै नामा नोङो स्कुल फिस हस्टेल फिसालाय 5000ल'सो थांदों 3000आ बोरो हा बोरो 3000खौ दोनदों आङो मालाबा इमारजेन्सि नांगौ होननानै बे 3000निफ्रायनो 500 थाखा हर आहा गाबोन पिकनिक जाहैथारनांगौ लोगोफोरजों पिकनिक बोरायनानै पिकनिक जानो लाजिया नोङो दाबो सेंग्रा गोरलै बायदि मोनदों नामा नोङो बोरायफ्रा पिकनिक जाया नामा सेंग्रा गोरलैफोराव पिकनिक जायो आं मिथिया आंनो गोख्रै माबार हर 500 थाखा हरा आङो 500 थाखा पिकनिक जाहैनानै बे सिख्लाफोरजों आमाय जुमाय मोसाहैनो हरा आङो हरा आङो हराबा नै दैखुरखौनो जोख्रुमसै आङो बे हौवाया मा जादोंहाय मा खालाम सानखो दिनै बे अन्थाइजोंनो बेनि खर' माथाखौ देखावथारगोन आं खारदोंसो नोङो सोला खारनानै गगोन सानदों आयौ मा दाउ बिमा बायदि खेबनो रोंखो बिलाय एथल अन्थायाबो नांलायसै मा जाबावगोन बे संसारजों न'आव था न'बो रायजायो बाहेरायाव फै बाहेरायावबो असान्थि दाउ बिमा फिसा जागोन बायदि माबा खेव खेव बुंबाय थायो न'आव थाबाबो साला मालाबा दा बेखौ सौगासिनो सौनानै हाथाय थाइनै सख'नानै बिफानि न'आव थिनहरगोन आं मा असान्थि आयु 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 माबायदि हिनजावखौ मोननांगौ बबे हिनजावखौ मोनखो आंलाय आयै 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 हायथा सुखियालाय मबेनिफ्राय थब्ला नुजाफैखोरा बेलाय नै माथो हाग्लाया बेजोंलाय मा मोनदेरनो थांखो बेलाय सिख्लाफोरसो लोगो मोनाखैथ' नै सुखे मा खालामलाबायदों नोंलाय बावलाय जेरलाबायदां सुखे थाखा फैसा गैया मा खालामनोब्रा न'आव थाबाबो हनै हिनजावजोंनो खें खें रायजाबाय थायो ओंखायनो बाव फैनानै आराम सान्थि जिरायफैदां सुखे एखेलै सुखे आंनाबो ओमफ्राय मैया जों पिकनिक जानो होननाया हिनजावनाव फैसा बिदोंमोनलै आंबो अबाव फैसा हरजानो हिनजावजों होसोनानैसो हरजादों नोंना होसोदोंसो आंनाथ' मा खालामनो मिथिबायना अन्थाइसोनि गिदिरजों फैदों खोमा जिंजों थांदों नांबा मा जानांगौमोनथाय नोंनाथ' अन्थाइजों खुबैजानायसो आंनाथ' थोरसि गुबैजोंनो लागायबायसोमोन आंखौहाय मोनथिगौ नोङो खारनानैसो गदों आङो नोंनाबो गथ'नाया बिदिसो अब्ला दे खोन्थालाय सुखे माबायदि जायामोन गथ'नाया नोंबो आंनि गथ'नाखौ खोनासंनोसो लुबैमारबाय औ माथो देलै दे खोन्थालांनोसै आं होनबालाय मोजाङै खोनासं ए मालानिफ्रायथो गोदाव सोराव सोलोंखो नोंलाय रो आं सुनि रो आइदै फाग्ला गोख्रै बोखां साइडआव थायो साइडआव आं सुगोन ना माखौ टेनसन आं थानायावलाय थै आं सुगोन ना मा जाखांदों दिनैलाय बेलाय मानसिखौ दिनै बारा थिग मोनासै आं मा जालाबायनांगौ अनदोंब्रा आं सना नोंखौ हाब अननोबो मोना होमबा दे होमबालाय मोजाङै सुदो दे जागोन सना दे अलि लांबाय खोमालै हिनजावा मोनसिगोन बायदि मोनदां ओइ माथो दैयाबो गाबोन गोनां बोसोर गोदाननि मोनफ्लांबायबा दा फैसाखौ थोरसि दामलायनानै मोसाहैगोन आं ओइ बिमा नै सुखांबाय मोजाङै सुदोंथ' मोजांखाब्रा आंलाय रोंखागौ ना नायबानो जाबाय मोजां नंगौना नङा जोंलायलायनाय सुवावसो आङो बिदिनोथ' सुना होबाय थानांगौ हायथा होमबासो हिनजावफोरजों अनजायो दा नोंनायालाय नंगौलै जेनि बिमा मा ओमफ्राय माने गाबोन पिकनिक जाहैनो नागिरदोंलै लोगोफोरजों ओमफ्राय गुलाबफोर मोनगोन नामा दंबा गांबासो हरदोब्रा गैया आंनाव आं दहायनो सन्देह सानखादों नोंखौ मा सेंग्रा गोरलै बायदि पिकनिक दासो जानो नागिरदों नोंलाय खानाय दारि मोनलांजोब्बाय लाजिया नोङो बोरायरायनो पिकनिक जानायालाय मा बोराय सेंग्राब्रा
दंबा हरदोलै से गैया आंनाव बारा नाङा आंलाय 500 थाखाल'सो बिदों आरो दंबाबो हरखायामोन आं मालाय हारावनाबा हिनजावा हरगोन थांनोबो मोनखाया नोङो जै थांबाय गोदोनायाव हमना थिखोगोन आं हायथाथानो ए हायथासो होनदों नोङो नोंलाय बेसेबांथो गोजौ एक एंसि गोजौसिनखौनो बिराद गोजौ बायदि मोनदों नामा गावखौनो गाव मानो गोरा गोरा बेलाय मानो गोरा गोरा नांगौ नोंखौ नै देजागोन आंजोंहा गेलासजोंनो ए गेलासोसो होनो नागिरलायबावदों नै बाराबा आंजों ए मा खालायनो नोंलाय मा खालायनो गोदाव सोराव हाब सिगे गथ'ना बिदिसो बिदिबा खोनासंनो बिराद सलिद माथो होद आयु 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 बिदिसो जाखांनानै दङ सिरि सिरि आंनाबो नोंनि बायदि जाना दंलै सुखे ओमफ्राय मा खालामथावथाव दा माबा मोनसे खालायनांसिगोन आखायाव गुरलाब गैयाबा माबा मोनसे खालामगोन होननानै जायो नामा जाया माथो बै दांगुवा मास्टारखौनो माबा मोनसे बुथायनांसिगोन ओइ बे गारिया मास्टारनि नङा होनलाय नङा माथो नंगौब्रा फाग्लाया जिउ गोलावथारलै एलाय नोंमारगौ दा नोंमारगौ ओइ मास्टार रलाय फिसिखि सानजों मा खालामबाय थादोंब्रा बलाय फैदोब्रा जिरायना दङ माथो खालामबावनो गोदाव सोराव न'आव थानो हाया नालाय मानो थानो हाया जाखो मा होनबावनोब्रा फैदोरा रायलायनो र' होमबालाय फाग्लाफोरा न'नि बोरमा दाउ खावनानैसो होसियाखैथ' ओंखायनो बेयाव जिरायनानै दंफैयो सानदोंबाबो एफा गोलोमनायाव जिखेट जुखेट गाननानै बहा थांनो ओंखारामोन नोंलाय दहाय फुङावनो बेदर लायनो होननानै बाजाराव थांदोंमोन सासे लोगो मोननानै गावसिनाव ब्रा लिंलांबायब्रा ओंखाम जाहोबाय एब्रै जानानै फैबायलां दाउला खासि सिथारदोंमोनब्रा ओमफ्राय जेकेटआ गरम मोनखाबाय दासो गारि सिङाव एसि दंमोन ना फात्ता मोनाखै नै खुनसै फुङाव थांनाय ना थाखा थानायखायनो गोलोमबो रोंलालै बिखौ नङा माथोलै बिदिनोलै हिनजावबो गैयाना बेहा गावसोरानो सासेबो बानायनानै होआ नालाय खेला जिबन जायाबालाय माथो ओमफ्राय नोंसोरलाय माथो आलाय सिलाय जिरायनानै थाखोबावलाय आलाय सिलाय जिरायाबालाय माथो खालायबावनोब्रा आदा मास्टार मैया पिकनिक जानो फैसा बिबाय थोरसिजोंसो देजानो होसो जाबायब्रा आंहा बिदिसो आरो आंलाय अन्थाइजों खोमा जिंजोंनो नांबाय थांदों नांबा मा जानांगौमोन दुब्ला थैनानै थायोबा बालनि जाबायमोन बियो जाम्बिया थाल मोनाखै गावखौ मालाबाय दा ओरै सिखाव खंखाय लानानैसो बिफानाव होसिगोन आङो बाराखौ आं हालालै जालालै मास्टार आदा मास्टार बिदिसो जाबाय थायो जोंना गलथुनाया ओंखायनोथ' हिनजाव लायाखैलै आं हिनजाव लाबा नोंसोर बायदि दिगदार जाबाय थायो दा हिनजाव गैयाना गैया आराम आलासि जाना फैनो हालायबायना आङो दा आरो होलांबावनोसैसो हिनजाव गैया नालाय आजादि दासो आजादि नोङो उनावसो मिथिगोन लोमजाबा साजाबा नोंनो सोर मुलि दंना होनो सोर दै लाबोना होनोलै आदा मास्टार लानोबा लाखा दानो टाइम दङ उनावहायलाय डेट फेल जाबावनाय नङा नोङो लाजिलाय लांलां नोंसोर फैबा लाजायो ओइ आदा मास्टार नों बेफोरखौ सिन्था दाखालाम गाबोन पिकनिकआव ल'थौदो बेसेबां सिख्लाफोर नांगौ नोंनो जों होजोंनो नों फसायोबा रायलायना होनोसै बाराबाबो फसायाबा बै जाहारबाराव दंलै सासे मा नाममोनलाय गालि बेखौ रायलायना होनोसै जागोन दा जायो बिदिबाबो आं खरसा सरसा होजोबसै नोंसोर थोरसि लथा लादो ओमफ्राय खुमब्रा गोमोन दं नामा सोरनावबा आंनाव दं नोंनाव थाइसेला हांसोजों जागोन दे नै गाबोन हले थांथारनांगौ जागोन दे आं थांसै दे थांनोसै थ'दो फुङाव फैदै दे जागोन दे थोरसिफोरा दाबाव आरो खुमब्रा गोमोना दाबाव माखासेखौ आं मिथिजोबसै जागोन दे मास्टार आदा बाय बाय दे जाबाय खुमब्राखौ हानोसै आं न'नि हिनजावफ्रा फैसा होआखै मा जाखो नङा माथो खुमब्राखौ लानानै ब्लद नों खुमब्रा लादो सुखे आं दंसै थोरसि लाना थानांगौआव
हिनजाव हराबाबो नोंबो थुरसि लथाखौ खावनानै लांनांगोन दै सुखे होद नङा माथोब्रा फायसा हरा दालाय माथो मोनखो आंनाथ' खुमब्राया बारियावसोखा ना गोराना बिदै दैयो होननाया हिनजाव दरसे गैयाबानो लानानै ब्लद मा फात्ता मोननो हिनजावालाय मानसिफ्रा होना दालाय दाउला दाउआनो बिदै दैयो नोंगौ सुखे नोंगौ बे खोथाया राइट नोंमारगौ माथो हिनजाव थिनजाव गुलि मार' साला थौदो होलांनांगौ मा जाब्ला जा उदै बेग्रांलायनाय जानानै फैनांगौ गाबोन जायाबा माथो मास्टारनि आंबो लांसै बे हाबा जाबाथाय जों गैखाला बिनि थाखायनो गैलालै उदै बेदां जालायनाय होख्लायना फैखानांगौ मास्टारनि आमोलावनो हिनजाव रायलायना होनो दा हिनजाव थिनजाव गुलि मार' जोंहा मोनजाबानो जायो बे हिनजाव मा खालामदों दिबाव जारलासो जागोनलै नै माथो दरजाबो थाला मारिनायसो हरै थाङाबो जाला मोजां मोनसिगोन लासै लासै थांनोसै आं नुबाथाय सेसखा आइदै दारमासिनेट फाग्लि नुवाखैथ' आइदै बे हिनजावखौ नायै नायैनो साला आइदै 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 हिनजावा मिथिफ्लांबा गोदनायाव हमनानै गादाव जागोनला बैयाव खुमब्रा थाइसे नुदोंमोनलै आङो बोरैथो आखाइ गोजा थांथारनोब्रा बेखौनो लानानै थांनोसैलां साला गरिलावगि नों आंनो फैसा हरा नै मोनबावगोन नों खुमब्राखौ नै आमोखाय हागौ लांबायसो सुखे नोंना माला गासिबो दंजोबखायो दा औ दंजोबखायो अकेखा ए मास्टाराबो मा दाबो फैनो रोंलाब्रा ओइ मास्टार मास्टार फैदोलै बे हिनजाव गैयै मानसिफोरजोंलाय माथोब्रा जेबोआनो जाखाया ओइ नै नै फैगौ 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 फैदोलै थ' बाबार गाखोदो थैबायलै हिनजावबा मा होनबावगोनलै बे बारावबा दिं दिरि दिरि दिं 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 दासो फैदों बे सालाया आंखौ मोनथिया सानदों खाथियाव फैग्रोथों र' मोनगोन नों बेथा बे उदैयालाय माथो जाखो जेबो नङा होमबालाय मानो दुदांदां जाखो बेलाय मानसिफ्रा आंखौ उदै सेमथा सेमथि होनबाय थायो नालाय ना गोरानबो होनानै बासिबावो ओंखायनो फाहामसोनानै लाबोदां उदै सिङाव आंखौ जामि सानदों नोङो हो मोनसे सानदों गाख्राय दिहुन बे साराय देखसिया दिहुन गाख्राय मा नायबाय थादों आयु सेंग्रा गोरलै बायदि पिकनिक जाहैग्रा बियो हर आरो बे देखसियालाय गाख्राय दिहुन
नोंनि थाखायनो दिनै सोला ओंखामबो संनो मोनाखै आङो लाजिया नोङो सेंग्रा गोरलै बायदि पिकनिक जाहैनो नों गगोन सानदों दिनै हा नों दिनै गगोन सानदों पिकनिक जादों मालाय मा जादों नों हरदों हा आदा मास्टारासो मालाय गासिखौबो जाहोजोबदों ए बे हाबा जानो रोङै दांगुवा मास्टारा होमबालाय न'आव मानो फैदों हा न'आव मानो फैदों बेनावनो थाहैनांगौमोन नोङो मानि गोरालाय बे हिनजावा मानि गोरा गासिनो सौनानै हाथाय गहोगोन आङो आंखौ सौनो नोङो हा आंखौ सौनो नै बेजोंनो देगोसो देगोन नोंखौ सिख्लाफोरजों मोसा पिकनिक जानानै बेयाव दुगा देखाय फैदों नोङो साला नों गगोन सानदों दिनै हा नों दिनै साइनावसो सोलोंबोनाय ना मा सोलोंनाय जाखोगा रागायानो थिखोनानै दंखायो आंना आरो नों आंखौ सौनोसो नागिरदों साला बे हायथाया फैथोंल' बियो आंनि फानखानाय खुमब्राखौ खावनानै लांदों बियो गोदोनायाव हमनानै गारदावगोन आं फैथोंल' बियो दासो फैदों नोङो दासो फैदों ओइ लोगोनावसो थांदोंमोन आं लावगामोनाव थगायनाय जायगा मोनाखै नोङो थगायनो आंनि खुमब्राखौ मानो लांनाय गावहा फैसा बिबाबो हरा नालाय ओंखायनो खुमब्राखौ लानानै थांबाय आरो गोख्रै लाबोनोबालाबो बे खुमब्राया थांखानोसै मोनहा बे खुमब्राया बे उदै सिङाव हाबनानै थांखानायखौलाय आंलाय बोरै होफैफिनबावनांगौ जाखो आं मोनथिया अबेनिफ्राय होफैयो होफै उदैखौनो हाफ्रुगोन आं नङाबा हामालै सना नानि बिमा बोसोराव खेबसेल'सो लोगोफोरजों पिकनिक जानो थांदों दा बेखौनो इमान दुखु मोनबाय नों हामासो होनदों नोङो हामासो गोख्रै लायफिनबा लायफिन नङाबा नै सायोलै सायो आदै दिनै हलाय जेरावबो थांनो मोना नों मिथिगौ सानसे गथ' बानानै थानांगोन नों मिथिबाय बागोनलै बागोन दालाय बायाखै दिनैनिफ्राय सानफ्रामबो बासिगोन दे आङो आरो स्रोद थांना बेयाव मिथिबाय नङाबा हासिबजों मोनगोनबो थाङालै थाङा एबारनिफ्राय थांथारलां सुखैखौ लिंहैनोसैलां ओइ सिथुवा आरे होबाय सुखैया दिनै माथो गथ'सो बानांबाय दिनै दस्रासो नामाब्रा खबरालाय आंबो थांबा बेरे बासा लोगो मोनाथ' है अब्लाबो थांसैलां सुखा दिनैलाय माथो गथ' गोरलै बानांगोन नोंलाय ओइ ओरैनो न'आव थानायखौ बादों आं आरो फैबावनोसो नोङो बेयाव गथ' गोरलै बायदि पिकनिक जाहैग्रा नोंसो बेयाव आरो लोगो लाफैबावदों गोख्रै थांबा थां लुगुवाखौ सिनायला नामाब्रा माथो होनोसो नागिरबाय हनै लुगुवासो होनदों नोङो सेंग्रा गोरलै बायदि लोगो नागिरग्रा बेयाव गोख्रै थांबा थां लुगुया मा होनखोलै मा होनदोंसो नोङो गोख्रै थांबा थां आयु मा रोखोम जाखो दिनै सुखाया लुगुवाया जानाय नंलालै दा हासिबजोंसो ज्राव हरगारदों बियो जालालै बिजों